Sir, can you speak Bodo language? No, I speak in French. Okay. लोगोफोर नै जै बोराइ बाथौ जाहैबाय नै बहाय बिदि साजायदों आरोना आरो बेनिफ्राय ओरैथिं बाथौ नै सिख्लाफ्रा मोसानो फैबाय मोसाखावजोबसिगोन ना मोसाखावदो औ हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरोना बयनिसिमबो बिनिफ्राय आङो दा दंफैयो हालंबारि गामियाव लोगोफोर गरेस्वर हालंबारि होननाय गामियावहाय आरोना जोंहा बिमाय दङ नालाय बेवहाय फैदों आरो आं बेनिफ्राय जोंहा हालंबारि गामियावहाय बाथौ फुजा सानजों लोब्बा लाखिनानै बिदिनो फुजा होदों फालिदों दा नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों देखायहरगोन आरोखि ना देखायलांबाय थागोन आङो नुफेराखैबो फैफेराखैबो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बिनिफ्राय जोंहा ब्रिटिशआव लास्टआव माने फुंबिलि बसुमतारी गाइड फैगोन आरोना करियाननि खानायखौ हाखोलायनानै होनलायलायनाया ना बन्द' ओमफ्राय नै बियो जोंहा हालंबारिनि माने मन्दिर जाहैबाय बाथौ मन्दिर आर'ज गाबगासिनो दङ ओमफ्राय जोंहा प्रग्रामा बेवहाय जाया आरोना बै नुहुरनायाव ओरै बैयावसो जाहैगोन नै बियो जोंहा बाथौ लुगासिनो दङ बाथौ मन्दिर ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आं प्रग्राम जागोन जायगायाव सफैबाय आरोना बेनो जाहैबाय सायनासालिया दा जोंहा माने आब' फुंबिलिया बे सायनासालियावनो गाखोगोन ब्रिटिशआवहाय ओमफ्राय ओरै देखायलांबाय थानोसै नैबे आंनि खिथुजों नुहुरनाया जाहैबाय बियो माने सायनासालि हाबनाय गेट आरोना उन्दैफोर बानायनाय फंबायमोन नै नायदो ओमफ्राय जोंहा नोरैथिं ख्रिस्टि मोसागासिनो दङ जोंना BTS कपिया नायना लागोन दे लोगोफोर नोंथांमोनहा हालंबारि लवार प्राइमारि स्कुल ओमफ्राय आं बेजों हाबनोसै ख्रिस्टि मोसानो नागिरदों मोसाबायानो लोगोफोर बे मोसानायखौ रायदों सिबनाय होनो जाहैबाय आंबो मिथियामोन ओरै जोंहानो सोंनानैसो मिथिबाय लोगोफोर नै जै बोराइ बाथौ जाहैबाय नै बहाय बिदि साजायदों आरोना आरो बेनिफ्राय ओरैथिं बाथौ आरो ओरैथिं रायजो राजाफोर जोंनि गेजेराव दान्दिसे सम सिनायथिनि थाखाय गुरै खावलायबाय लोगोसेनो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय बिथां बिनानावखौ गुरै खावलायबाय आखाइ हमनानै नांगौ रायजो राजाफोर दा बे समाव आङो सिनायथि होनो आखायाव लादों जोंनि गेजेराव सफैनो हानाय थामहिनबा आदाजोंनो फैफानाय सार बिनोद नार्जारी चिफनि सागानगिरि BTC आदा बिथांखौबो दान्दिसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय आदा बिथांमोननिसिम लोगोफोर जोंहा नै बेवहाय जाग्रा लोंग्रा जाहैबाय आरोना आलासिफोर ओंखाम जागासिनो दङ दा ख्रिस्टि ओंखाम जागासिनो दं ख्रिस्टि मोसाग्राफोरा
आलासिफोर माबायदि होननानैमोन गोथाव नोंसिना मा गामिमोनला हालंबारिनि ओरै अबेसिं जायो बालाबारि 2 नम्बर अ दे आं मिथियाना आं क'क्राझारनिसो ओमफ्राय ओरैनो ओंखाम जाबाय आमाय नै मालाय बिफा फिसाला सानैजों आरो ओरैथिंबो दङ लाइन मोननै लोगोफोरजों माने फ्रान्सनि आलासिफोर फैदों जाहैबाय नुजाफैनानै दङ माने आलासि महरै माने लेंहरजादों दा बिथांमोनखौ आं नोंथांमोननो देखायनि सानै ना साथाम जिखुनु जाया नोंथांमोननो देखायनि आरोना एसे सानस्ला नोंथांमोननो आं दा देखायनोसै आलासिफोरखौ नै नायनानै लाबानो जाबाय सार हाय बोलो थेंक इउ So this is known as Arunai. This is from Bodo community. Just like Manipuri has that fast travel, similarly we have this Arunai. Okay. Next is Patrick sir from France. We are very grateful to have you here, sir. Okay. Yes. Next, Edward sir. Before that, please have a seat, sir. Okay. I would like to see your traditional culture, and we will remember of this area. लोगोफोर नोंथांमोना मा मा बुंलांगोन सारा नोंथांमोना खोनासंलां And thank you very much for all the color we see. It's very impressive to see all of you very well dressed and take care of us with a very beautiful color too. And perhaps see you in next time. We are coming from historically a poor region in France, in Brittany. It's at the west of France, and it's a country where we produce, as your country, a lot of animals, cattle, pigs, poultry, chicken, and where we fish too, because at the north of Brittany we have the Manche Sea between France and Great Britain, and at the south we have the Atlantic Sea. So between Brittany and Spain we have the Atlantic Sea. So we are producer of animals in this area, and we fish. We are fishermen too. So I suppose we can share a lot of things as a producer. With my colleague, we are working in the pig production sector, and we have shared some experiences with you local breeds and local pig farmer. We know it's important here in your near region. So in India we have understand it's important. The pig production, the consumption is here, and the production is here too. So we are here to share experiences between France, Brittany area, where we produce a lot of animals, and your country, and Assam in particularly. So thank you.
लोगोफोर बे मोसानायखौ जाय मा होनो होननानै बुङोब्ला खफ्रि लानानै मोसानाय ना मा होननांगौ जिखुनु जाया नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो जोंनि क'क्राझारसिम बारा मोसानायखौ नुफेरा आङो ओरै सानजा साइडजों नुफेरबाय आरोना आखायानो जौ लोंनाय बायदिसो मावो ओरै नाहरलाय आयौ Sir, can you speak Bodo language? No, I speak in French. Okay. French. No, our Bodo language. Can you speak, sir? Bodo language. सिख्लाफोरजों दसे जिरायनानै मोसानाय नायनोसै एबारनिया मा मोसानाय मिथिला केमेरामेन फकास खालामदो न'ला आबो फुंबिलिखौनो खननायाव मोसागोना मोसाया मोसाया मानो ओइस मानो मोसानो रोङा जाखोलै बैसोरलाय माखासेयालाय दा नों मोसागोन ना मोसाया मोसागोन माबायदि मोसागोन नोंलाय सिख्लाफोरानो बारा गैयालै माबा हरि साइडजोंबो दंदां हरिथिंबो दङ आरोखि ना एसे सेंग्राफ्रा सिख्लाफोर नुबासो लोगोफोर फैयै फैयै दा मोनाबिलि जाबाय मोनाबायानो बिनिफ्राय दा जोंहा खेराइ मोसानाया लास्ट जाहैबाय दा जोंहा माइनाव बरायनाय ना माइनाव थिसननाय होनो दा बेखौ मोसानो नागिरदों आरो बेनो लास्ट आरोखि बेनिफ्राय जोंहा ओरै उनथिंजाय नुनाय स्टेजावहाय माखासे बिदिनो बादायलायनाय मा होनो मोसानाय मानाय जागोन आरो बिनि उनाव सिंगारखौ बयनियाव थिखोगोन मिथिला सिंगारखौ बयनिबो थिखोयो नालाय दा ओमफ्राय हालंबारि गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोसाफानो नागिरदों आरोखि ना मोसायो दङ मोसा सिख्लाफ्रा थांबाय नै
गैयाबासो जागोन नोङो माइनाव बरायनाय लोगोफोर माइनाव बरायनाय माइनाव बरायनाय लोगोफोर लोगोफोर जों दा मोनाबिलिनि हाबाफारि सफैबाय आरोना हालंबारिनि रायजो राजाफोरखौ नायनानै लादो 15 आरो 20 मिनिटनि जोङो मोनसे फावथिना दिन्थिगोन बे फावथिनानि मुङानो जाबाय दैमुआ खारफालांबाय ओइ गायगा सफैगोन ना सफैयाखै खोनायाखै गायगा बे समावनो मोनसे गोदै खावलायनाय सफैबाय दे दा मोसा हारिमु बिलिफां आयदाखौ ओइ एक्टर बिटेस कपि गायगालाय गायगा सफैयाखै दे नों खननायाव बिराद मोसागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरसिनि मोसानो नागिरदों सेंग्राफोर जाहैदों आं थाङा लाजियो लागाव आसलबा जुखुजोबखासिगोन जुखुजोबखा नायग्राफ्रा गामिनि आरो बाहेरानि मेरला दं ओरै लामायावबो दं जोंनि खनगिरिखौ लामा फारसे लाबोगासिनो जोंना आब' फुंबिलिया सफैबाय बासुगावनिफ्राय आंबो खाथि जोंना क'क्राझार नालाय
खान्थाल बोसोरारि गोथार बाथौ सान फालिनाय बे हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दा बे जोबथा हाबाफारि हारिमु बिलिफां आयदा दा बे समाव जोङो बिनानावखौ हांख्रायनाय जादोंमोन बिनानावा बे लेखायै जोंनि गेजेराव सफैनो हाबाय साबायखर थाबाय बिनानावनिसिम दा बिनानावखौ फारि फारियै बिनानावनि मिलौदो मेथाइखौ बा गारांखौ जोंनि गेजेराव खननो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय माबोरै दं बयबो ओरैनो गोजानाखैना उन्दुनो ओंखाराखै दा आंथ' उन्दुनो ओंखारनानै जालामोन खिन्थु हांबायसोमोन आङो गोजांनानै जाबदों ओमफ्राय नैबे जोंहा आयंआ जा रेडिखा आरोना मोसानो बाखिफ्रालाय हायोना हाया मोसानो हायोना सेंग्राफ्रा हायोना आं सिख्लाफोरखौसो नागिरग्रोयो सिख्लाफोर थाबाथाय जा मोजांसिन मोनो आंबो बै सेंग्राफ्रा मोसागोन ना मोसाया मोसागोन ना नै रेडिखा ओमफ्राय सिख्लाफ्रा मोसाग्रा मोसाया आलदालाय ना जिखुनु थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर आंखौ लेंहरनायनि थाखाय दिनैनि नोंथांमोनजों नैबे समाव रंजाफानो थाखाय आंखौ जिहेतु लेंहरबाय बेनि थाखाय थेंक इउ सो माच नोंथांमोनजों आङो दिनै रंजाफानो खाबु मोनदों बेनि थाखाय थेंक इउ बिदिब्ला मोसानोसै ने ओके बुंना लाग्रोखानि दिनैथ' आङो सफैदों हारसिङै आंनि जिहेतु मिउजिशियान आंनि लोगो आंनि दामग्रा आंजों दाय दामफायो बिसोरजों आं सफैयासै ओमफ्रायो आङो दा नैबे फंबायखौथ' सिनायखायो सासे आरो बे आदामोनखौ आं माखासेखौबो सिनायजोबा दिनै जोङो सोरबा साफा सानै आदामोनजोंहाय गोदानबो जानांगौ ओमफ्रायो माखासे दामनायनि गेजेराव बा आं रोजाबनायनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा हर दे होगोन ना एकदमबारे नैबे जखायसेयाल' होगोन आरोना दे बिदिब्ला Kamu tadi kena kusuk kuda nak baik.
go! सिख्लाफ्रा मोसानो फैबाय मोसाखावजोबसिगोन दा मोसाखावदो औ मोसादे मोजां होनदो ओइ हाथा मोजां मोसा urging siapa? South film ni aktor badi, Halongbari.
I am from Kukhrasar, Abo. Kenapa ya, Bo?
माने बयनिबो खुगायाव फैखागोन आरो बे मेथाइआ ना बे बयनिबो खुगायाव फैखागोन मेथाइआ आरो रोजाबफानोबो हागोन रोजाबफानो दे एबार लास्ट खनसिगोन आरोना माने फुंबिलि आब'आ आरो ब्लग लानो मोनासै जेबो ब्लग खालामनो सानदोंमोन टाइमखौनो मोनासै मोजां मोनबाय आब' माबायदि मोनखो आब' हालंबारि गामियावहाय बाहागो लाफैनानै गोजोननाय थाबाय आब'निसिम बाहागो लाफैनायनि थाखाय लोगोफोर माने आब' फुंबिलि मेथाइ रोजाबखांनानै जोब्बाय नालाय बिनिफ्राय नैबे आनैमोननावनो फुरा गुगुनि जानानै उन्दुहैनोसै आरोना गुगुनि जानानै उन्दुहैनोसै आंबो बिखादोंमोन दे आनैमोन गुगुनिखौ जानानै खिफिलायनाय उन्दुहैनोसै